Btcआव 24 नि स्टुडिअ आं जनाली बसुमतारी हाग्रामा महिलारिनि बिबुंथिनि फिनजाथाय होबाय सनितपुर ABSUआ हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जे सनितपुर आरो ढेकियाजुलि बे मोननै जिल्लानि थाखाय BTCआव बाजेटआ बाङाखै बेफोरबादि खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों ABSUआ बुंनाय बायदिब्ला सनितपुर आरो ढेकियाजुलिनि बर' गामिनि थागिबिफोरखौ थागिबि बायदि नायनो खावलायदों ABSUआ आं फोरमायनो लादों बे समाव मोनसे रादाब Btआव हाबनाय सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफोरनि थाखाय BTCआव बाजेट बाङाखै होनना बिबुंथि होदोंमोन हाग्रामा महिलारिया आरो बे बिबुंथिनि फिनजाथाय होबाय ABSUआ बुंनाय बायदिब्ला ओंथि गैया हाग्रामा महिलारिनि बिबुंथिया गोख्रों फिनजाथाय होदों सनितपुर जिल्ला ABSUआ BTआर गोरोबथानि गेजेरजों गामि हाबबाय भट होनोबो मोनबाय भट होनो मोननाय गामिफोरखौ बाजेटआव लाफानांगौ हाग्रामा महिलारिनि बाथ्रा बुंनाया ओंथि गैया आरो हाग्रामानि बिबुंथिखौ गोख्रों रावजों सांखारियो सनितपुर जिल्ला ABSUआ 100% जोंखौ हाग्रामाया BTCनि थागिबि महरै नायनांगौ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लाना बायदि बायदि खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों ABSUआ Btआव हाबनाय सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफोरनि थाखाय BTCआव बाजेट बाङाखै BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिबुंथिनि उनावनो फिनजाथाय ABSUनि हाग्रामानि बे बिबुंथिखौ गोख्रों फिनजाथाय होदों सनितपुर जिल्ला ABSUआ हाग्रामानि बे बिबुंथिखौ ABSUआ बुंनाय बायदिब्ला BTआर गोरोबथानि गेजेरजों गामि हाबनायनि थाखाय खाबुखौ मोनबाय भट होनोबो मोनबाय भट होनो मोननाय गामिफोरखौ बाजेटआव लाफानांगौ हाग्रामा महिलारिनि बाथ्रा बुंनाया ओंथि गैया होनना बिबुंथि ABSUनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुंनाङैनि थाखायबो खावलायदों ABSUआ गोबाव समनिफ्राय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ नासायबोगासिनो दं 100% जोंखौ हाग्रामा महिलारिनि BTCनि थागिबि महरै नायनांगौनि दाबि ABSU आरो खौरां बिजोङाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लाना बायदि बायदि खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायो सनितपुर ABSUआ Btआव हाबनाय सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफोरनि थाखाय BTCआव बाजेट बाङाखै बिबुंथि होदोंमोन हाग्रामा महिलारिया बे बिबुंथिनि फिनजाथाय होदों सनितपुर जिल्ला ABSUआ बुंदों दि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुंनो नाङा आरो गोबाव समनिफ्राय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ नासायबोगासिनो दं हाग्रामा महिलारिया 100% जोंखौ हाग्रामा महिलारिया BTCनि थागिबि महरै नायनांगौ आरो खौरां बिजोङाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लाना बायदि बायदि खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायो ABSU BTC एरिया किमान बा स्क्वायर फिट बराय दिसे हेफाले बिश्वनाथ सनितपुरলৈকে हेफाले दरं हेफाले नलबारी এইবিলাক এরিয়া বহুত পপুলেশন আমার BTCত সোমাই দিছে তো ইমান মানুহ বাঢ়িছে ইমান ডাঙৰ এরিয়া বাঢ়িছে তো ইয়াৰ হিসাবত আমাৰ BTC বাজেটটো বাঢ়িব লাগে সেইটোৱে আমি কৈ আছো তো আজি তো আমি কৈ আছো হয় কিন্তু সেইটো প্র্যাকটিক্যালি হয় না নহয় যেনেবা আমি যিমান দূৰ জানো আমাৰ প্ৰমোদ ডাঙৰীয়াৰ যেটো চুক্তি এই চুক্তিত BTC এরিয়াটো ইমান বাঢ়িছে ইয়াৰ কাৰণে বাজেটটো পাৰ্চেন্টেজটো বাঢ়িব লাগে বা পপুলেশন ইমান বাঢ়িব ইয়াৰ কাৰণে বাজেটটো বাঢ়িব লাগে এনেকুৱা চুক্তিত লিখা নাই সেই কাৰণে আমি যে বিশ্বনাথ ডিস্ট্রিক্ট বা সনিতপুর ডিস্ট্রিক্ট ইমান ডাঙৰ এরিয়া সোমাইছে ইয়াৰ কাৰণে যে বাজেট এক্সট্ৰাকৈ দিব এটো আমি আজিলৈকে এনেকুৱা দেখিবলৈ পোৱা নাই BTC আগত এরিয়া আৰু আগত পপুলেশনটো লৈ পেলাইহে বাজেট আমাক দিব যেনবা প্ৰমোদ ডাঙৰীয়া এইফালে নলবাৰী কিমান বা এৰিয়া সোমাইছে দৰঙৰ কিমান বা এৰিয়া সোমাইছে সনিতপুৰত কিমান বা 1000 এৰিয়া সোমাই দিছে বিশ্বনাথত সোমাই দিছে এইবিলাক চুক্তি কৰিছে
চুক্তি কৰাৰ পিছত এইখিনি এৰিয়াৰ কাৰণে যে বাজেট লাগিব সেইটো খাণ্ড জ্ঞান নাই। তো এতিয়া আমি কি কৰিম না এইফালে কৰিব পাৰে। এই অঞ্চলৰ মানুহবিলাকে এনেকুৱা হৈ আছে, এতিয়া গভৰ্ণমেণ্ট অফ আসামৰ পৰাও একো নাপায়, আমিও BTC দিব ইচ্ছা কৰিলেও দিব নোৱাৰে। এতিয়া ইয়াৰ ৰেছপনচিবলটো কোনে ল'ব? এতিয়া চুক্তি কৰিছে আপুনি, এইখিনি এৰিয়াৰ কাৰণে বাজেটটো বাঢ়িব লাগে, এইবিলাক চুক্তি থাকিব লাগিছিল না নাই? এতিয়া আমাৰ প্ৰমোদ ডাঙৰীয়াৰ যিটো চুক্তি, এই চুক্তিত BTC এৰিয়াটো ইমান বাঢ়িছে, ইয়াৰ কাৰণে বাজেটটো পাৰ্চেণ্টেজটো বাঢ়িব লাগে, বা পপুলেশ্যন ইমান বাঢ়িব ইয়াৰ কাৰণে বাজেটটো বাঢ়িব লাগে, এনেকুৱা চুক্তিত লিখা নাই। সেইকাৰণে আমি যে বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্ট বা শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট ইমান ডাঙৰ এৰিয়া সোমাইছে, ইয়াৰ কাৰণে যে বাজেট এক্সট্ৰাকৈ দিব, এইটো আমি আজিলৈকে এনেকুৱা দেখিবলৈ পোৱা নাই। BTC আগত এৰিয়া আৰু আগত পপুলেশ্যনটো লৈ পেলাইহে বাজেট আমাক দিব। যেনিবা প্ৰমোদ ডাঙৰীয়া এইফালে নলবাৰী কিমান বা এৰিয়া সোমাইছে, দৰঙৰ কিমান বা এৰিয়া সোমাইছে, শোণিতপুৰত কিমান বা 1000 এৰিয়া সোমাই দিছে, বিশ্বনাথত সোমাই দিছে, এইবিলাক চুক্তি কৰিছে। চুক্তি কৰাৰ পিছত এইখিনি এৰিয়াৰ কাৰণে যে বাজেট লাগিব সেইটো খাণ্ড জ্ঞান নাই। তো এতিয়া আমি কি কৰিম না এইফালে কৰিব পাৰে। এই অঞ্চলৰ মানুহবিলাকে এনেকুৱা হৈ আছে, এতিয়া গভৰ্ণমেণ্ট অফ আসামৰ পৰাও একো নাপায়, আমিও BTC দিব ইচ্ছা কৰিলেও দিব নোৱাৰে। এতিয়া ইয়াৰ ৰেছপনচিবলটো কোনে ল'ব? এতিয়া চুক্তি কৰিছে আপুনি, এইখিনি এৰিয়াৰ কাৰণে বাজেটটো বাঢ়িব লাগে, এইবিলাক চুক্তি থাকিব লাগিছিল না নাই? এতিয়া আমি ইমান বিপদত পৰিছে, মানে আমি ইচ্ছা কৰিলে তাতে কাম কৰিব নোৱাৰি। এতিয়া गोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेराव बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ जों खौरां बिजोङाव खोनानो मोन्दों। बिथाङा बुंदों BTCआव बड'लेण्डआव गोदानै सनितपुर बिसनाथ जिल्लानिफ्राय गामिखौ सोबाय, नाथाय बाजेटखौ लिरनानै लाबोआसै होननानै बिथाङा बुंदों। बा बिथाङा गोबां बाथ्रा बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बा सनितपुर बिसनाथ जिल्लानि सोमोन्दै बुंदों। बेयाव जोङो थोंजोङै बुंनो सानगोन जे बिथाङा मिथिनांगोन जे दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 दफानि गेजेरजों जि जोङो गामि कमिसननि गेजेरजों गामि हाबनायनि थाखाय खाबुखौ मोनबाय, आरो बेजों लोगोसे जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो भटनि अधिकारखौबो जोङो थांनाय 5थि BTC बिसायख'थियाव जोङो भट होनो मोनबाय। दा बिथाङा मिथिनांगौ जे भट होनो अधिकार मोनखांनायनि उनाव बे बे सुबुंफोरा जे बे ओनसोलनि जायो बिथाङा बेखौ मिथिनांगौ। आरो BTCआव जायफोर गामिफ्रा भट होनो मोनबाय, बै भट होनो मोननाय गामिफोरनि थाखाय बिथाङा बाजेट बानायनांगौ, बा बिथांमोननो बाजेटखौ अलरेडि BTC एकर्डनि 5.8 दफा बायदियै रोखा लिरखानाय दङ जे आसाम सरकारा बोसोरफ्रोमबो पपुलेशन रेशियो हिसाबै बिथांमोना खेबनैयै बाजेट खालामनानै हरखायो। दा बे हिसाबै जोङो अलरेडि BTCआव जोङो भट होबाय। भट होखांनायनि उनाव बिनि बाजेटआ दिनै अलरेडि BTCआव फैनांगौ। दा बिथाङा बाजेट गैया माबा गैया होननानै बिथाङा बायदि बायदि रावजों बुंथिनाया ओंथि गैया, आरो जों गोख्रों रावजों सोंखारिनो नागिरदों बिथाङा जोंनि सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ लानानै जाहाथे राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुङा। आरो बिथाङा सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ गोबां बोसोर नासयनानै फैखाबाय। दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे बड'लेण्डआव थानो मोननायनि राहाखौ जोङो मोन्दों। दिनै बर'फोरनि जि थामोनथा रैखाथिनि जोङो हा हुनि जेंना, दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों जोङो सनितपुर जिल्ला आरो बिसनाथ जिल्ला गावखांनायनि उनाव 5.3 नि गेजेरजों सनितपुर जिल्लायाव 14,000नि बारा जोंनि FRCनि टाइटेल दाबिदारफ्रा दिनै दङमोन। दा 14,000नि बारा टाइटेल दाबिदारफोरनि गेजेराव दिनै जोङो 5.3 बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै 7,000नि बारा दाबिदारफ्रा दिनै हानि फोरमान बिलाइखौ मोनबाय। दा अब्ला दिनै बिथाङा बेखौ बुजिनांगौ जे दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै सनितपुर बिसनाथ जिल्लानि बर'फ्रा बड'लेण्डआव हाबबाय, माखासे लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट मोनबाय,